हेलो लोगोफोर आंनि दैमारि चेनेलाव नोंथांखौ गासिबो बरायनाय थाबाय। आं दिनै दुब्लि बारियाव भिडिअ खालामफैदों। थारमाने आंनि सारिय'फाले दुब्लि माइ गायनाय। थारमाने आं अखा हानायखाय न'आव मा खालामना थानो साननानै साथा हमनानै बेरायला फैदों आरोना दुब्लि बारि गेजेराव। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। भिडिअ नायलांबाय था लोगोफोरा भिडिअखौ। आं थानायनि सारिय'फाले जेरैबो दुब्लि बारि।
เ